हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि बे जेएम बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनो लाग्रोनाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव जाबाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदोंमोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंमोन आरो गोबाङानो हेफाजाब होदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, दा आङो आंनि जेएम बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मनेटाइजेसन खालामनो हानाय जायासै माखासे उसुबिदानि थाखाय। बेखायनो आङो दा मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिबावबाय। दा आङो बेखौ लिंकआव होनाय जागोन, डिसक्रिपसन लिंकआव। दा बे इउटुब चेनेलनि मुंखौ दोनगोन जाहैबाय आङो जेडि बड' ब्लग। नोंथांमोना अनसायफिनगोन आङो आसा खालामबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो एबारनिफ्राय माखासे आंनि अरिजिनेल कन्टेन्टफोरखौल' होनाय जासिगोन। दा आङो बिनि गेजेरजों माखासे ब्लग भिडिअफोर लाबोनाय जागोन। नोंथांमोना सापर्ट खालाम, हेफाजाब खालाम, साबस्क्राइब खालामना होनो आंनि बे चेनेलखौ। गोजोन्थों।